हागोन फाबिमा, मोना नङा बिदि खालामनो मानसिखौ। नों आं मानसिया बासिनानै मा लाब जानो? मानसिया मानसिखौ मुगैनानै मा लाब जानो? गसायानो सोरजिखादोंना। गोसोम गुफुरानो होन, गोजौ गाहायानो होन, हामख्रें लोदोआनो होन, गासैखौबो गसायानो सोरजिखादों। नों आं मानसिया बेखौ दुसिनानै लाब गैया। नों गसाइ सोरजिनाय मानसिखौ गोसोम गुफुर गोजौ गाहाय होननानै दुसिबाय थायोब्ला नों गसाइखौसो दुसिनाय जादों बिमा। फिसा, आङो गोसोम गुफुरजों जेबो खोथा गैया। मानसिया मानसिखा, गोसोआल' गोजोन जानांगौ। आं नोंखौ बिहामजोनि थाखाय लाखिगोन, नों जिंगासिनो नाङा। लाखिनोलाय लाखि, माबायदि लाखियो नोङो? ए, बिहामजो सासे फैनायावनो नोङो हिनजावखौबो नाङा जाबाय। दानिया बिहामजोजोंसो लोगो जाग्रा जाबाय नोङो। गोमथा बिमा, नों मा बुङो बुंबाय था। बिहामजोजों लोगो जानाय, हिनजावजों लोगो जानाय एबा फिसालाजों लोगो जानाय, आं बेबायदि नङा। गासैबो मानसि, गासैबो आंगो। बिहामजोखौ लाखिनाया माबा बिहामजोजों लोगो जानाय जायो नामा? बिहामजोआ बिहामजोआव सोमोन्दोआव थागोन, हिनजावा हिनजावनि सोमोन्दोआव थागोन, फिसालाया फिसालानि बिबानाव थागोन। थौ बिहामजो थौ, न' सिङाव थौ। आं दङ, आं दङ ना, आं जाहोगोन, आंसो फिसिगोन दा। आफा, नों मा एसे अनसुला। आयु, बेबो लाजाया माथो, अननायखौ नुनानै खर' बारखोनो नागिरदों। ओइ गथ', नोंनि आइ आफा होननायावनो गोजावगोन बायदि मोनदों नामा नों आंखौ हो? बिहामजो थौ, थौ, न' सिङाव थौ। बिनि खोथाखौ खोनासंबाय थानो नाङा। बे बिदिनोखा, माब्लाबाबो सोलायनो रोंनाय नंला बियो, थैनानै थांब्लाबो सोलायनाय नंला। ओइ गोमथा बिफा, नों बेबायदि हांगार बायदि गोसोमखौ लाखिमारनोसै ना? आं लाखिगोन, हांगारानो जा गाइखेरानो जा, मानसिया मानसि। आंनि फिसा गोमथाया बेजोंनो खुसिब्ला आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया बिमा, जोंहा जेबो बुंनांगौ गैया। फिसाफ्रासो संसार जागोन, फिसाफोरनि गोजोन सान्थिखौ नागिर। ओहो बिफा, आं गनाया, आं गनानै लाया। सोनो मोना, थांनो मोना, न' सिङाव हाबनो मोना। आंनो नाङा बेबायदि खारसनफैनाय बिहामजोखौ, आंनो नाङा। आंनि फिसाला सासेल', फिसाला सासेनि थाखाय आं नायजार नायजार बिहामजो नायनानै लायगोन। समायना रमायना गुफुर गावदांदां हायलोलो आं लायगोन। नाङा बिफा, बेखौ सोनो मोना। गोमथा बिमा, सिगांग्रो नों गावनि खोथाखौ सानग्रो। नों माबायदि आंनि न'आव खारसन फैयामोन? आंबोथ' नोंखौ सोंनानै लायाखैमोन। आंबोथ' बे न'खरनि सासेल' फिसालामोन। आंनि आइ आफायाबो आंनि थाखाय गुबुन सिख्लाखौसो लायनो नागिरखादोंमोन। नों बायदि लावगिगिखौ फसायखायाखैमोन। नाथाय नोंसो आंनि धन सम्पतिखौ नुनानै आंजों खारसनफैदों। नोंबोसो खारसनफैनाय दा। गावनि समनि खोथाखौ बावगारबाय नोङो हो? गावनि समनि खोथाखौ बावगारबाय। बिखुनजोआनो खारसनफैखानायखा, बिहामजोआबो खारसनफैखागोन। माथो जागोन? थौ आइ, थौ, थौ। बुजिबाय आं फिसा, बुजिबाय आं, बुजिबाय आङो। नोंनि खोथाफोरखौ बुजिबाय आङो, बुजिबाय आं। आं बुरैबाय नालाय, आं बुरैनायखाय दाना आंखौ नांस'ला, बिहामजोखौसो नांगौ जाबाय। एसेबां फसायदोंबालाय आंनि फिसालानि थाखाय मानो बिहामजो नोंनो ला। नोंसो फसायदों, नों गावनि थाखायसो ब्रा ब्रा खालामगासिनो। बेनिखायनो नोङो साला ला, नोंनो ला, ला। आंनि फिसालानि थाखाय मोजां गुफुर गावदाबा हायलोलो नायनानै लायगोन आं। सि, मा लासिं सिं खोथा बुंखोलै नोङो बिमा? मा लासिं सिं हा? मा लासिं सिं? नोंसो गोसथोयो, नोंसो, नोंसो। आं बुरैबाय नालाय, बेनिखायनो नोंनो सिख्ला गोरलै नांबावगौ। ला, नोंनो ला। नोंसो गोसथोखायो, नों गावनि थाखायसो लाखिनो नागिरदों। ला, बेनिखायनो हनै बिहामजोनि खिथुखौनो गारनो हायाखै। थां गोख्रै जलि न' सिङाव नोङो हाबहै। आफा, ओइ गथ', नुवाखै नोङो आंनि हौवाया आंखौ गियो आरो नाखौ सिनायाखै हो? नाखौ सिनायाखै? दाउखा जारौ थेथें, नोंसोर नों बायदि गोसोम मानसिनि थाखाय जोंहानि न'खराव जायगा गैया। हनै नोंखौ लांनो मानसि फैखाबाय, थांदो बिसोरजोंनो। आयै आफा, आयै, मानो बेबायदि खालामखो ना आंखौ? मानो बेबायदि खालामखो? जारौ, नों हमनो हादोंना मा जादों? फेथें, आं बुजियासै, मा जाखो? होखारहरबायसो ना माथो दाउखाखौ? ओइ दाउखा, मा जाखो? जारौ, आं गोसोम, गसायानोथ' आंखौ गोसोम सोरजिबाय, नाथाय बेयावहाय आंहा मा दाय? गोसोमा मानसि नङा नामा? गोसोमा बिहामजो जानो जैग' नङा नामा? गोसोमहा गोसो गैया नामा अननो, अनज्लायनो? आं गोसोमबाबो आंहाथ' गोसो दङ ना, आंथ' अननो रोङो ना। आंनि गोसोखौ मानो बुजियासै बिसोरो? आंखौ मानो अननो रोङा सानखो? आंखौ मानो मानसि सानासै? जारौ, बुंलाय नोङो, आं एसेबांबो गाज्रि ना? आंहा महर गैया? आंखौ नायनो मोजां नुवा? बिदि नङा दाउखा, नों जोबोद मोजां, नों नायनोबो जोबोद समायनासो। नङा, नोंसोरबो थगायदोंसो दां आंखौ। आं नायनो मोजांब्लालाय आंखौलाय मानोथो बिहामजो लाखियासै? मानोथो गोसोमल' बासिबाय थाखो आंखौहाय? बिदिब्ला खोथाया बिदिसो, गोसोम होननानै नोंखौ लाखियासै। ओमफ्राय गोमथायालाय गोमथाया? दङ आरो गोमथायालाय, जाम्बासो बियो, बिमानि खोथाखौनो गियो, बिमाखौनो थोर थोर गियो, बिमानि बारगा फंसेबो जेबो खालामनो हाया। मानसिया बहा दं बेखौल' बुं आंनो। बिमाया ओंखारनो होआखै, न' सिङाव दोनदों, दरजा फांथेनानै दोनदों गोमथाखौ। मतलबि बायदिसो मोनखादों आं बेखौबो। बियो जुदि आंखौ इसेबां अनोमोनब्ला, आंखौ इसेबां लाखिनो गोसोमोनब्ला, गावनि गोसो गोरबोजों आंखौ लाखिगोन होननानै जुदि बे सानदोंमोनब्ला, बिमाजोंथ' बियो फंसेबाबो रायलायगौमोन ना, बुंगौमोन ना। जारौ, नोंलाय मानोथो गोसोम जानानै फैया आं बायदि? नुबायना नोङो, आं गोसोमनि थाखाय बिहामजो लाखिजायासै। नोंथ' गुफुर जानानै फैयोमोन ना, नोंबो मानो गोसोम जानानै फैखो? औ नंगौ दावखा, आंबो गोसोमारथ'। आंबो होमबा रावजोंबो बिहामजो लाखिजानाय नङा नामा? आया। जोंखौ मानो गोसोम सोरजिखोथाय? गोसोम मानसिया जुदि संसाराव थांना थानो जेबो गोनांथियानो गैयाब्ला, गोसोम सिख्लाया जुदि रावनिबो न'खराव बिहामजोखौनो जानो मोनाब्ला, गसायालाय मानो सोरजिया गोसोम गोसोम सिख्ला? आंबो गोसोमारथ' आरो आंबो दासो सिन्था खालामदों, आंबो गोसोमार, आंबो होमबा रावजोंबो बिहामजो लाखिजानाय नङादां। ओइ जारौ, आया, माखौ गाबलाबायबाय थाखो गोसोम गुफुरखौ लानानै? थेथें, नोंथ' जि गुफुरखा, आंथ' जि गोसोमार, जों सानैजोंथ' मिलायमारखायाबो। हनै दाउखानि संसाराव माबायदि जादों, आंनि संसारावबो बिदिनो जागोनदां। नोंसोरनि न'खरनि मानसिफोरा आंखौबो गोसोम होननानै बासिगोनदां, नोंजों आंखौबो मोनहोलायनाय नङादां। थेथें, मा खालामबावनांगौ आं? आं माबोरै गुफुर जानो हाबावगोन? जारौ, बेखारावनो गाबबाय थानोङालाय। आं नोंखौ मालाबा गोसोम होननानै बुंफेरदों नामा हो? आरो आंहालाय सोर दंजायो? बिमा बिफा, न' बां सोर आंहालाय बहाथो? नोंखौलाय सोरथो गोसोम होननानै बासिनांगौ? जाम्बि जाम्बिनो आंसो नोंखौ लागोन दा, संसारखौलाय आंसो नोंजों जागोन दा। थोद जाम्बि, गाबनाङा, सिरि था। गाबनो ओंखारदों आं, आंबो गोसोमारथ' आरो मानो गोसोम जाखो आङो? आंनि आइया बङालि हौवाफोरजोंसो थांदोंमोन ना माथो? बेनिखायनो गोसोम जानानै फैदों। आं बर'बाबो मानो बङालि बायदिसो होमबा? ओइ जारौ, नों सिरि थालाय, बेखारावनो टेनसन लाना गाबबाय थायो। जों दाउखाखौसो नायनो फैदों, दाउखाखौसो सन्थुस्थ' खालामनांगौआ माबा गावसो गाबबाय थाबाय। नों बिदि गाबबाय थायोब्ला दाउखाखौ माबोरै गोजोन खालामगोन हो? दाउखाखौ माबोरै गोजोन होगोन? दाउखाखौ मिनिहोनो गोजोन होनो सानब्रा। नोंनि गोसोमखौ दोनथ', आं नोंखौ गोसोमबाबो लाखागोन ना। लामारगोनथ' आंखौ नोङो गोसोमबाबो। लागोन लागोन जाम्बि, लागोन, सिरि थादो दे। दाउखाखौ हनै बुरखायदो, दाउखाखौसो जोङो नायनो फैनाया माबा गावहासो हिनजाव गोदान जाबाय। दे दाउखा, गाबनांला, जाबाय दे, जाबाय, सिरि थादो। दाउखा, जाबाय, गाबनो नाङा, सिन्था खालामनो नाङा। गोमथायाल' हुवा नामा? मेरला हुवा दङ। गाबनांलालै, गाबनांला। मोनगोन ना हुवा मोनगोन, मेरला हुवा दङ, मोनगोन, आं नागिरना होगोन, आं दङ ना। गोमथा, मेरला हुवा दं होननानै आं बोरै गावखौनो खुसि खुसि थानो? संसारावलाय बहा थोजोबदों हुवाफोर? सोर थोजोबदों होनदों? हुवाफोरबो जोबखाया, हिनजावफोरबो जोबखाया ना संसारावलाय। आं हुवानि थाखाय फाग्लि जायाखै। आं हुवा मेरला दं होननानै आं गोमथाखौ गारनो हाया, मानो होनोब्ला आंनि उदैयाव थानाय गथ'आ गोमथानिसो। बे गथ'नो गोमथाखौसो नांगौ जागोन, बेनिखायनो आं गोमथाखौ नांगौ। बुजिदों दाउखा, बुजिदों। बे गोमथा बिमाया, हिनजावा बाग्रामसिया मा मोनथारदों बियो? औलै औ, मा मोनथारदों? गावहा बोरैबा एसे गुफुर साब साब, आरो बेखौ लानानै एसेबां थंमारि दिन्थिदोंना बियो महरखौ लानानै। न' बां, हा हु, थाखा फैसा, एसे एनै धन थानायखौनो लानानै बिराद दुगि दिन्थिदोंना बियो। बारहुंखाफोरजों माथो न' बिल्डिंफ्राबो बायगारजोबानो, गारि गुराफ्राबो साला एक्सिडेन्ट जाना बायग्लिजोबा हामथारगौलां। दाउखा, थौ, जों नोंखौ नोंनि न'सिम लानानै थांनि। न'आवनो थाहै। बेबायदि फाफि सुनिनि सिथ्लायाव गाबबाय थानानै जेबो लाब जाया। आंखौ। नाथाय गोमथाया, जारौ, आं न'आव थाङोब्ला गोमथाखौ माबोरै लोगो मोनबावगोन? थेथें, थांना गोमथाखौ लोगो हमहै, नोंसोर रायलायहै। दाउखा, नों सिखारथ', न'आव थौग्रो, गाबोनफोर रायलायफैगोन आं। थेथें, आं न'आव थाङोब्ला गोमथाया आंखौ बावगारगोनदां, आंनि गथ'खौ बावगारगोनदां बियो। बावगारा, बावगारा दाउखा, बावगारा। गोमथाया नोंखौ अनो, नोंनि गथ'खौबो अनगोन। बिमानि गोरायावसो बियो बेबायदि जानानै दङ। थौ उथि, आं गाबोन रायलायगोन। रलाय, र' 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 जारौ, थेथें, रलाय, आं मोनसे खोथा गोसोआव फैदों। मा खोथा दाउखा? बे हिनजावबो नङा, हौवाबो नङा, हिजरा बायदि खानाय लान्थिथि लावगिगि हिनजावानोसो आंखौ इसेबां गोसोम गोसोम बासिबाय थादोंना। गोसोमा मानसि नंगौना नङा दिनै सिनायहोगोन आं। गोसोमाव रागा दंना गैया दिनै मिथिहोगोन आं बे हिनजावखौ। माथो सानखो? थौ जारौ, थेथें, आंजों लोगोआव थौ। आंखौ मानो इसेबां गोसोम गोसोम होननानै दुखु होदों बिसोरो? थौ गामबुरानियाव। गोसोम मानसिया मा खालामनो हायो, मा खालामनो हाया सिनायहोनि आं। गोसोम मानसिनि आखलखौ मिथिहोनि आं। थौ गामबुरानियाव। मानो इसेबां रानि बियो? आंखौ जेरै बियो लाजि फोनांदों गोसोम होननानै, बेखौबो लाजि फोनांहोनो हायो ना हाया आं बिनि न'खरखौ। थौ गामबुरानाव थांनि थौ।